खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दैज्लां बोथोर जागायनाय लोगो लोगोनो आसामाव दैबाना जानाया जागायजेनबाय आरो दैबाना जानाय लोगो लोगोनो सुबुंनि जिउ खहा जानायाबो जागायजेनबाय दासान्दि जुब जुब अखा हाबाय थानायजों आसामनि गोबां जिल्लाफोरावनो दैबाना जानाया जागायबाय आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट एजेन्सिया रिपर्ट दिहुननाय बायदिब्ला दिमा हासावआव दैबाना जानायजों 3 सुबुंनि जिउ खहा जादों 3नि मादाव 2आ हौवा आरो 1आ आइजो दैबाना जानायजों हा गिसिगानायनि थाखायनो बिथांमोननि जिउआ खहा जादों बेनि अनगायैबो दिमा हासावनि निउ हाफ्लं रेलवे स्टेशनावबो दैया लोमजोबदों जायजों गोबां दावबायारिफोरानो जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों उनाव आसाम राइफला थांनानै 1000निबो गोबां नांथानानै थानाय दावबायारिफोरनो जाग्रा आदार लोंग्रा दै मुलि बायदि हैनानै मदद होदों बेनि अनगायैबो दिमा हासावनि निउ हाफ्लं रेलवे स्टेशनाव रेल साइटिना लोमजोबनायनि थाखाय इन्डियान एयार फर्सआ हेलिकप्टारनि गेजेरजों नांथानानै थानाय सुबुंफोरखौ गुवाहाटीसिम लानानै थांदों आरो गावनो गाव दैथायहरदों निउ हाफ्लं रेलवे स्टेशनाव दैजों लोमजोबनायनि थाखायनो गोबां ट्रेनफोरानो केन्सेलबो जादों रिपर्टनि बायदिब्ला दासान्दि हाबाय थानाय जुब जुब अखाजों आसामनि काछार धेमाजि हजाय सोनाब कार्बि आंलं नगाव आरो कामरुप मेट्र'आव दैबानाया जागायबाय आरो दैबाना जानायजों आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि 24,686 सुबुंफोरा गोहोम गोग्लैदों होननानै आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट एजेन्सिया रिपर्ट होदों बर'नि फिसा अपर्न नार्जारिया इन्डियान वमेन्स लीगआव थरसे गोजों हाथरखि बायदि जोंगासिनो दङ जाबाय थानाय इन्डियान वमेन्स लीगआव फिन बर'नि आंगो फिसा अपर्न नार्जारिया गरनै गल सोनो हादों भुबनेश्वरनि कालिंगा स्टेडियामाव जानाय इन्डियान वमेन्स लीगआव अपर्न नार्जारिनि हानजा इन्डियान एर'सआ 8-0 गलजों गोरलैयैनो देरहासारनो हादों बे फुटबल बादायलायनाया इन्डियान एर'स आरो माता रुक्मिणी एफसिनि गेजेराव जादोंमोन जेराव अपर्न नार्जारि बिथाङा गेलेनाय जागायजेननायनि 11 मिनिटावनो गरसे गल सोनो हादों आरो गरसेखौ गेलेनायनि जोबनायथिं 6 मिनिटाव सोनो हादों इन्डियान एर'स हानजाया गरदाइन गल सोनो हानायनि मादाव अपर्न नार्जारिया 11 आरो 6 मिनिटाव सोनायनि अनगायैबो मिडफिल्डार प्रियंका नावरेम बिथाङा गरब्रै गल सोनो हादों गिबि गलखौ 25 मिनिटाव बेनि उनाव 42 मिनिट 49 मिनिट आरो 61 मिनिटाव गलखौ सोनो हादों आरो बिथांमोननि अनगायैबो सुनिता मुन्डा बिथाङा हाफ टाइमनि उनाव गेलेनाय जाफिननायनि 5 मिनिटनि गेजेरावनो गलखौ सोनो हादों आरो गरसेखौ 62 मिनिटाव सोनो हादों इन्डियान एर'स हानजाया 8-0 गराव देरहानायनि उनाव इन्डियान वमेन्स लीगनि टेबोलाव इन्डियान एर'स हानजाया 16 पइन्टजों ब्रैथि फारियाव सफैनो हाबाय मख'नो गोनांदि उडिशा पुलिस हानजानि हेंथा गेलेनायावबो अपर्न नार्जारि बिथांनि हानजाया 4-0 गराव देरहासारनो हादोंमोन जेराव गरब्रैनि मादाव गरथाम गलखौनो अपर्न नार्जारिया सोनो हादोंमोन बिथाङा 13 मिनिट 19 मिनिट आरो 76 मिनिटनि गेजेराव गलखौ सोनो हादोंमोन आरो बिथांजोआ हिर' अफ द मेच एवार्डखौबो देरहासारनो हादोंमोन रामफलबिल दख'रा एबसुनि माखासे सोद्रोमाफोरा क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि नेपालपारा बाजारनि बेबसाय समितिनि आफादगिरि इराग्दाव नार्जारिखौ बुनायनि हेंथायै नेपालपारा बाजारनि गासैबो गलादारफोरानो ओंखारनानै सोमावसारदों जाथायनि सायाव रामफलबिल दख'रा एबसुआ फोरमायथिनाय बायदिब्ला इराग्दाव नार्जारिया अरुणोदय बिथांखिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनायनि मुङाव रायजो राजाफोरनिफ्राय 200-300 राङै लादों जाय अरुणोदय बिथांखिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाया दासिमबो जागायाखै आरो बेखौ लानानैनो सोंनाय फिननाय लानो थाखाय इराग्दाव नार्जारिखौ एबसुनि मावख'आव लांनाय जादोंमोन जेराव दान्थे बिदान्थे जानायाव फंनैसो बुदों होननानै रामफलबिल दख'रा एबसुनिफ्राय फोरमायथिदों गुबुन फारसेथिं इराग्दाव नार्जारिया फोरमायथिनाय बायदिब्ला अरुणोदय बिथांखिनि थाखाय अफिसियेल वेबसाइट www.orunodoi.in आव ग्रिभियेन्स एप्लिकेशननि फर्मसो जमा होदोंमोन होननानै फोरमायथिदों आरो बेखौ एबसुनि सोद्रोमाफोरा दिन्थिनो थिननायाव दिन्थिदोंमोनबो नाथाय नंखाय होननानै एबसुनि सोद्रोमाफोरा बुंथिदों बेयावनो दान्थे बिदान्थे जानायाव एबसुनि माखासे सोद्रोमाफोरा जाय जेरै हागौ एरै बुदों बेनि अनगायैबो ब्लेंक पेपाराव सागान होदों होननानै फोरमायथिदों इराग्दाव नार्जारिया आरो बेफोर गासै जाथायखौ लानानैनो एबसुनि माखासे सोद्रोमाफोरनि हेंथायै सेरफांगुरि पुलिस थानायाव बुथारनो नाजानायनि केस होनाय जाबाय आरो अरुणोदय बिथांखिनि वेबसाइट
www.oronoday.in आ जुदि गोरोन्थिब्ला बेखौ आसामनि रांखान्थि बिफानानो नायबिजिरथों होननानैबो बुंथिबावो इराग्दाव नार्जारि बिथाङा। गुबुन फारसेथिं रामफल बिल दखरा एबसुआबो इराग्दाव नार्जारिनि हेंथायै रायजो राजाखौ थगायनायनि केस होदों। बेफोर गासै जाथायखौ लानानै नेपालपारा बाजारनि गासैबो गलादारफोरानो एबसुनि दादागिरिया सोलिनाय नङा स्लगानजों सेरफांगुरि पुलिस थानानि मोखाङाव सोमावसारदों। इराग्दाव नार्जारिया फोरमायथिबावदोंदि गोजाम जाथायखौ लानानै पार्सनेल स्टोरखौ लानानैनो बे जाथाया जानो मोन्दों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला सिगांनि बाजार कमिटिनि आफादगिरि आरो नेहाथारिनि दैदेननायाव बाजाराव एग्रिकालचार प्रजेक्ट सौफैदोंमोन। जाय प्रजेक्टनि गेजेरजों बाजाराव गला लुनो थाखाय रामफल बिल दखरा एबसु बाजार कमिटि आरो टेन्डार जयै गलादारफोरखौ लाफाजोबनानै मिथिं लिंनाय जादोंमोन आरो प्रजेक्टनि गेजेरजों सिगाङाव थाखानाय गलाफोरखौ सिफायजोबनानै उखुमाव थिं आरो खुन्थिया थानाय लांदां गला लुनो नागिरदोंमोन। बेखौ लानानैनो गलादारफोरा हेंथा होदोंमोन। गुबुन फारसेथिं 13 जानुवारिनि गेजेरावनो गाव गावनि गलाफोरखौ सिफायनानै लाजोबनो थाखाय रामफल बिल दखरा एबसुनिफ्राय बिथोन होदोंमोन। नाथाय गलादारफोरा बेनि हेंथायै गुवाहाटी हाइकर्टआव केस होदोंमोन। लोगोसे बिडिअ, डिसि, सिअनोबो एप्लिकेसन होदोंमोन आरो हाइकर्टनिफ्राय गोजाम गलाफोरखौ सिफायनायनि बिथोन फैयोब्लासो गलाखौ सिफायगोन होननानै बुंथिदोंमोन। बेनि थाखायनो सुथुर हाबनानै दंमोन जायनि थाखाय बे जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथियो बिथां इराग्दाव नार्जारिया। आसामखौ आल्फा उदखारि हानजायासो सालायो नामा? मानि थाखाय आसाम सोरखारा आल्फानाव निमाहा बिनो गोनां जाखो? जाय समाव आसाम सोरखारा आसामनि उदखारि हानजाफोरखौ फोजोबस्रांनानै आसामाव हाथियार गैयै मोनसे थासारि लाबोनो नाजानायनि खोथा बुंथिबोबाय थादों। नाथाय गुबुन फारसेथिं सोरखारानो आल्फानाव निमाहा बिनाया बेसेबां गनायथाव? आसामनि लेबार वेलफेयार मिनिस्टार सन्जय किसाना आल्फानाव निमाहा बिदों। बावैसो सिगां आल्फायाव हाबहैनाय खा सोमावसारनायनि दैदेनगिरि बिजु गगैआ गावखौनो बुथारनानै लादों होननानै आल्फानिफ्राय फोसावदोंमोन। नाथाय आल्फानिनो हमजानाय सासे केडारआ फोरमायथिदोंमोन दि बिजु गगैआ गावखौ बुथारनानै लायाखै, आल्फायासो बुथारदों। बेनि सायावनो बिथा खालामनानै मन्त्रि सन्जय किसाना आल्फा आरो आल्फानि गाहाय फरेस्ट बरुवाया थगायसुला होननानै बुंथिदोंमोन। जायनि थाखाय आल्फानि फरेस्ट बरुवाया सन्जय किसाननि बे बिबुंथिनि थाखाय आल्फा आरो आल्फानि गाहाय फरेस्ट बरुवानाव निमाहा बिनो बिथोन होदों। आरो निमाहा बियाबा आसामनि मोननै जिल्ला तिनसुकिया आरो डिब्रुगड़ जिल्लायाव मन्त्रि सन्जय किसानखौ बेन खालामनाय जागोन होननानैबो हुमखि होदोंमोन। आल्फानि गाहाय फरेस्ट बरुवाया बेबायदि हुमखि होनायनि उनावनो मन्त्रि सन्जय किसाना आल्फा आरो आल्फानि गाहाय फरेस्ट बरुवानिसिम निमाहा बिदों। बिथांनि निमाहा बिनायखौ गनायनानै लादों फरेस्ट बरुवायाबो आरो मोननै जिल्लायाव बेन खालामनो थाखाय फोसावनायखौ बोखांनानै लाफिनदों। जम्मु एन्ड काश्मीराव फिन गाग्लोबनाय जाथाय। बे खेबाव सिबियारिफोरनि सायाव गाग्लोबदों उदखारिफोरा। वैष्णोदेवी टेम्पलआव बिमा वैष्णोदेवीखौ सिबिनो थाखाय सिबियारिफोरा बासजों थांगासिनो दंमोन। बेयावनो जम्मु एन्ड काश्मीरनि खाथ्रानि चानी देव टेम्पलनि साखाथियावनो बम बेरदों। जायजों 4 सिबियारिफोरनि जिउ खहा जादों आरो 24 जोखोम जादों। रिपर्टनि बायदिब्ला बासनि थाव टेंकिनि साखाथियावनो बमखौ दोनदोंमोन। जाथायनि उनाव NIA आरो इन्टेलिजेन्स टीमा जाथायथिलियाव थांनानै नायबिजिरहैनायाव RDX मोननो हादों। सिबियारिफोरनि सायाव बे उदखारि गाग्लोबनाय जाथायखौ जम्मु एन्ड काश्मीरनि उदखारि हानजा फ्रीडम फाइटार्सआ गांसे लाइजामनि गेजेरजों गावसोर गाग्लोबनायखौ सिमान लादों। चिरां जिल्लानि रनसाइधामाव थानाय क'क्राझार जवाहरलाल नवोदय बिद्यालयाव रेगिंनि मुङाव फरायसाखौ बुनाय जाथाया सोराङाव फैदों। बङाइगाव जिल्लानि बरपारानि थागिबि इमामुल हुसैन जाय थाखो 10 आव फरायो बिथांखौ थाखो 12 आव फरायनाय फरायसाफोरा गाज्रियैनो बुदों। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला इमामुल हुसैना रमजाननि समाव सेहेरि जादोंमोन जायखौ जानो थाखाय बादा होदोंमोन देरसिनफोरा। नाथाय मानियैलाय देरसिनफोरा बुनो थाखायबो हुमखि होखादोंमोन। नाथाय रमजाननि थाखाय बुवाखैमोन। बेनि उनाव इमामुल हुसैना ईदनि थाखाय न'आव फैनानै जेब्ला हस्टेलसिम थांफिनदों बे साननि मोनानि 9:30 रिंगायावनो हाउसनिफ्राय बिथांखौ दिहुननानै लांनानै थांदों आरो क्रिकेट बेट आरो लावथिजों गाज्रियैनो बुदों। बे बुनाय जाथायखौ रावनोबो खोन्थानो नाङा होननानैबो हुमखि होदों आरो खोन्थायोबानो बिनिफ्राय गाज्रिसिन बुबावनायनि हुमखिबो होदोंमोन। जायनि थाखाय इमामुल हुसैना रावनोबो जाथायनि सोमोन्दै खोन्थायाखैमोन। न'आव फैनायावसो देहायारि नोरजिया जानायलाय न'नि सुबुंफ्रा सोंनाय फिननाय लानायाव जाथायनि सोमोन्दै खोन्थादों आरो दा बिथाङा बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं होननानै फोरमायथिदों। जाथायखौ लानानै आयेननि राहा लानो थाखाय नखरनि सोद्रोमाफोर आरो आमसुआ चिरां पुलिस थानायाव FIR होगोन होननानै फोरमायथिदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला बुग्रा सानैनि मुङा दिप आरो गुन्जेन। गोजोन्थाव खौरां।
भारतनि बेडमिन्टन हानजाया गिबि खेबनि थाखाय थमास काप बिमुंखौ देरहादों, जायखौ लानानै बेडमिन्टन एस'सिएशन अफ इन्डियानि आफादगिरि आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया साफ्रोमबो गेलेगिरिफोरनो 1 कौटि राङै आरो मदद होगिरिफोरनो 20 लाख राङै फोसावदों। थाइलेन्डनि बेंककआव जानाय टीम चेम्पियनशिपआव 14 खेबनि थाखाय चेम्पियन जानो हानाय इन्ड'नेसियाखौ भारतनि मेन्स बेडमिन्टन टीमआ 3-0 गरजों फेजेननो हादों आरो गिबि खेबनि थाखाय थमास काप बिमुंखौ देरहासारनो हादों। गिबि खेबनि थाखाय भारतनि मेन्स बेडमिन्टन हानजाया थमास काप बिमुं देरहासारनो हानाया जोबोद गोग्गाथाव होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों आरो बे देरहानायखौ रंजानो थाखायनो साफ्रोमबो गेलेगिरिफोरनो 1 कौटि आरो मददगिरिफोरनो 20 लाख राङै फोसावदों होननानै बुंथिदों आरो भारतनि बेडमिन्टन हानजानिसिम गाहाम हामलायनाय जासिहरदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।